गिबियावनो बयखौबो बड' निउस इउटुब चेनेलनि गोदान खौराङाव बरायबाय। नोंथांमोननि थाखाय बे समाव माखासे खौरां लाबोदों। भिडिअखौ जोबजासे नायलांनो दाबाव आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना बेल आइकनआ अलाव होनानै ला आरो भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो दिनैनि खौराङाव। गिबि खौराङाव दङ रायजोनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। आहमनि जारिमिनखौ बुहुमाव मिथिहोनो मिरु सरकारनि बिथांखि। मिरु सरकारा आहम खुंथायनि सरायदेव मिदामखौ वर्ल्ड हेरिटेज साइटआव सोसननो थाखाय इउनेस्क'निसिम प्रप'जाल दैथायहरनो थांखि लाबाय होननानै आसामनि गिबि मन्त्रि मानगोनां डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा मैया खौरां बिजोङाव फोसावदों। ब्रिटेननि गाहाय मन्त्रि ऋषि सुनाकआ जुरिमाना फोरिनांदों। हादरनि आयेना बयनिबो थाखाय समान। बेनि रोखा फोरमानखौ इंलेन्डआव नुनो मोन्दों। आयेनखौ नेम बायदि फालियैनि थाखाय ब्रिटेननि गाहाय मन्त्रि ऋषि सुनाकआ जुरिमाना नांदों। ब्रिटेननि गाहाय मन्त्रि ऋषि सुनाकआ गारियाव सीट बेल्ट खायैनि थाखाय आयेनाव गेजेन जानांदों आरो जुरिमाना फोरिनांदों। चिरांनि मागो दमासि फोरबोखौ महकुमा खुंथाया बन्द' खालामबाय। चिरांनि आइ दैमानि दालां हाग्रामा ब्रिजआव खुंनाय मागो दमासि फोरबोखौ गनायथि होनायनि नेम बायदियै फालियैनि थाखाय बिजनेस साब डिभिजनेल मेजिस्ट्रेटआ बन्द' खालामबाय। आइ दैमाजिंनि मागो दमासि फोरबोखौ समाज बेरेखा हाबाफोर सोलिनायनि थाखाय पारमिसनखौ केन्सेल खालामबाय बिजनी महकुमा बेंगिरि बिथाङा। दानिया फैदो गुबुन मोनसे खौराङाव। बिटिसिनि मिउजियाम एन्ड आर्किटेक्सार बिफाना गोलाव समनिफ्रायनो गोग्लैसोनानै दङ। गोबां नांगौ दाजेमफ्रा गैया, जायनि थाखाय जेबो खामानियाव उदायाखै। बिटिसिनि मिउजियाम एन्ड आर्किटेक्सार बिफाननि बानजायनायाव कालचारेल हेरिटेज आरो बेखौ दोनथुमसालियाव संरैखा खालामनायनि सायाव मोनसे जर'खा सावरायनाय हाबाफारि बानजायदों। हाबाफारियाव बराय बिबुंथि लाखियो बिटिसिनि मिउजियाम एन्ड आर्किटेक्सार बिफाननि CSD सुप्रिया ब्रह्म बिथाङा। गाहाय आलासि महरै बाहागो लायो बिटिसिनि सेक्रेटारि नरेन चन्द्र बर' बिथाङा। लोगोसे बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि जारिमिन बिफाननि बिबुंग्रा मुर्शि जयदेब नार्जारि, लारलि ब्रह्म, ललित कला बान्था मोनगिरि आरिमुगिरि मनेश्वर ब्रह्म बिथांमोना हाबाफारियाव बाहागो लानानै आयदानि सायाव मोजाङै फरायसाफोरनि सिगाङाव फोरमायथिनानै होयो। गोरिब थाखोनि बेरामि सुबुंफोरनो बेराम फाहामथायनि मुङै गाहाय मन्त्रि फान्डनिफ्राय 50,000 रांनि चेक बिलाइ आथुवा आरो आबादारिफोरनि आइजें रानना होदों उदालगुरि जिल्ला मनिटरिं मावख'आव। 69 नं उदालगुरि बियामनि MLA आरो लेङा गाहाय बिटिआरनि मावफुं सोद्रोमा गबिन्द बसुमतारिया राननानै होयो। बे हाबाफारियावनो इउपिपिएल राजखान्थि उदालगुरि जिल्ला आरो मिरु इउपिपिएल राजखान्थि हान्जानि गोबां दैदेनगिरि आरो सोद्रोमाफ्राबो बाहागो लाफैदोंमोन। रायजो राजाफोरनिसिम गाहाम खौरां आरो गोनांथार फोसावनाय। चिरां जिल्लानि सिङाव थानाय बिजनी सोहोरनि साहा 6 किल'मिटार जानथायाव थानाय बर' बाजाराव आयुर्वेदिक थेरापि सेन्टारखौ गासिबो सुबुंनि मोजांनि थाखाय गायसननाय जादों। बेनिखायनो माखासे साननि सिगांनिफ्रायनो सोरनिबा देहाया सानाय सुनायजों भुगिना दंब्ला फाहामथाय लाफैनो हागोन आरो गाहाम सावस्रि सुबुङाबो गावनि देहाखौ मोजां रिलेक्स खालामनोबो लानो हागोन। बेनि अनगायैबो जेरै सिं सानाय, हान्थु सानाय, मिजौनाय, मोदोम सानाय, जरा जरा सानाय, गोदना सानाय, पेरालाइसिस आरो जिन मोननाय बायदि बायदि गोबां प्रब्लेम गोनां सुबुंफ्रा फाहामथाय लाफैनो हागोन। सोरबाफोर बिथांमोना बेफोरबायदि जायखिजाया प्रब्लेम दंब्ला 9678121558 जानबुं नम्बराव आबुं खौरां लाहरनो हागोन। क'क्राझारनि सुबुं सिबिथाय आरो गोलाव समनिफ्रायनो सावस्रि सिबिथाय खालामबोनाय क'क्राझार रमनाथ ब्रह्म सिभिल देहा फाहामसालिया जेराव दं बेवहायनो थानांगौ होननानै दाबि खालामदों क'क्राझारनि साफ्रोमबो सुबुंफोरा। क'क्राझारनि सुबुं सावस्रि सिबिथाय क'क्राझार रमनाथ ब्रह्म सिभिल देहा फाहामसालिनि थासारिखौ दिदोमै लाखिनांगौनि दाबिजों क'क्राझार जिल्ला एबसु आरो गुबुन गुबुन आफाद गौथुमफोरा आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मानिसिम क'क्राझार जिल्लानि जिल्ला बेंगिरि बर्नाल देखानि गेजेरजों गोसोखांलाय दैथायहरदों। दानिया फैदो जोबथा खौराङाव। खाग्राबारि बियाब बाथौ गौथुमनि 32थि आरो खांख्राइमारि गामि बाथौ गौथुमनि रुफाथि मायथाइ बोसोर फालिथाया मैयानिफ्राय जागायबाय। उदालगुरि जिल्लानि फेरगावनि सिङाव थानाय खाग्राबारि बियाब बाथौ गौथुमनि खुंगा 32थि जथुम्मा आरो खांख्राइमारि गामि बाथौ गौथुम दालाय आफादनि रुफाथि मायथाइ फालिथाय जथुम्माया 21 आरो 22 जानुवारि खालाराव साननैनि बायदि मेहेरगोनां हाबाफोरजों खुंजाबाय। खांख्राइमारि गामि बाथौ थानसालियाव खुंनाय जथुम्मायाव धोरोम जाथा बेरनायनि उनाव गाहाय दरखं, गाहाय सायनासालि, आलासि जिरायसालि, थान्दै बादा, खेराइसालि, जामुंसालि बायदिफोरखौ बेखेवनायनि उनाव बिसिम्बि बेखेवनाय आरो थान्दै आजावनाय आरो धोरोम सावराय मेलजों गिबि साननि हाबाफारिया जोबनानै थाङो। दिनै गेवलां मेलाव बाथौ गौथुमनि गोबां धोरोमगुरु आरो सिबियारि माननि आलासिफोरा बाहागो लागोन।